हेलौ लोगोफोरनो आं दा नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाबोलायबाय आरोना भिडिअनि गेजेरजों बुंनाय बायदिब्ला इउपिपिएलआ माने गोदोलांबाय थासिगोन होनना बुंदों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुलांगोन जाहोना मानि थाखाय माबोरै जोबजासे नाय होनबानो बुजिगोन आरोना। राजनितियाव डिग्रीनि प्रयोजन गैया, पलिटिशियान जानो डिग्रीनि प्रयोजन गैया। राजु नार्जारिनि खोथाखौथ' मा बुंनो। दिनैनि दिनावहाय नोंथाङा बिपिएफनिफ्राय केन्डिडेट गसंबाय। दा नोंथाङा बेवहाय गिदिंनानै गासैबो जमदुवार ओनसोलनि बागै मा फोरमायनो सानो? जमदुवार समष्टि हिसाबैल' नङा, आंनि 1 नम्बर गसाइगाव बिधानसभा समष्टियाव जमदुवारा फ्राय फुल्लि गोग्लैयो आरो सराइबिल फ्राय 75% एरिया बाव गोलैयो आरो श्रीरामपुर समष्टिनि बिटिसि समष्टिनि 75% एरिया फ्राय कमप्लिट आंनाव मोनथाम बिटिसि समष्टिया गोलैजोबो। बे मोनथाम समष्टिनि गेजेराव जे जमदुवार समष्टिया थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफनि बिजाथि जोंनो बे केम्पिंआव आंनो आफादगिरि जिल्लानि आफादगिरि जानानै उइलियाम नार्जारिनि बिपिएफनि केन्डिडेट बिनि जानानै गाग्लोबजोबनानै जों मेल मिटिं खालामनानै गामि गामि गिदिंनानै मैखोमै बावहाय एमएलए थानाय प्लास इएम थालायनाय जोंनिनो इएम नार्जारिमोन थालायनाय बे समष्टिखौ बिपुल भटआव जों मोनदों। उइलियामखौ जों देरहासार खालामनांगोन। दा एबार बावहाय भारतीय जनता पार्टीनि सासे गिदिर नेतानो जेनाखि डिस्ट्रिक्ट लेभेलनि नेता राहुल नार्जारि होननाय बिथाङा 9000नि बारा बिथाङाबो भट मोनदोंमोन। दा बिनि भटआ जोंनि मोननायजों ओरैनो प्लास जानानै दा बावहाय ओरैबादि भट प्राय 75% बा 80% भटआ जों मोनगोन। बावहाय गुबुननाखि बावहाय आदिबासि भटआ जों दा आइडिया लानायाव जिथु फिसा केन्डिडेट दङ, खिन्थु माइनरिटि जे भट श्रीरामपुरनि बे माइनरिटि भटआ जोङो ओरैबादि मोनगोन। आदिबासिया खम जादोंबाबो आरो बिनि मोनसे रहस्यजनक दाखालि बिटिसिनि इलेक्सन जेनाखि श्रीरामपुर समष्टियाव जादोंमोन बिनि फिनजाथाय दिनै माइनरिटिया आदिबासि केन्डिडेटनो नो डाउट सोरबा माइनरिटिया कंग्रेसनि फेभारिट जेनेबा माब्लाबो बेवहाय कंग्रेसनिबो होनाय नङा आरो जिथु आदिबासियानो कंग्रेसनिबो केन्डिडेट आरो झारखन्ड मुक्ति मर्चा दा बिथांमोना हेमन्त सरेन झारखन्डनि चिफ मिनिस्टार फैदेरनानै बेवहाय JMM आरो जय भारत पार्टी जयेन्टलि लानानै गेलेदों आरो सासे इन्डिपेन्डेन्ट दंबावो। बिथांमोननि आदिबासिनि जे सानखो भट सानखो बियो जोंनाव नो डाउट सेकेन्ड पजिशनाव दङ। बिनि 4000सो बांसिना जोंहा ST भटआनो दङ। बे सेकेन्ड पजिशनाव जे थानाय गासै बिसोरो सासेनोनो होजोबोब्लाबो अलरेडि बिसोरो देरहानायाव गैया, अंखआनो थोनखाया आरो दानिफले दा आंनि देरहानाया बेवहाय कंग्रेसआ फेक्टर नङा आरो झारखन्डआ फेक्टर नङा आरो इउपिपिएलनि खोथाखौथ' जोङो सावरायजालानो जे बेवहाय इउपिपिएलनि गोबां रथि महारथि जोंनाव फ्राय लांदाङानो जाजोब्बाय, गासिबो फैजोब्बाय। जेरै बिटिसि लेभेलावबो बा सारा बिटिसियावनो दा नुबाय जे बिटिसिनि ओनसोलनि दाब दाब जायगानि इएमफ्रानो दिनै सायखंमोनखौबो जों फैनाय खोनाबाय आरो गासिबो नेताफ्रानो जेराव खाम्फा चन्दन गासिबो थांजोबदोंमोन। डक्टर सांग्रांमोन बादि बिथांमोनाबो फैजोबनायखौ नुनानै दिनै जों लाथ्र'नो हायै दैलिक मोनसे जयनिं प्रग्रामखौ जों लानांगौ जायो। ओंखायनो 1 नम्बर गसाइगावआव आं जे सभाराम बसुमतारीखौ फेजेननो हानाय खुनु गोहो गैला होननानै आं सानो। सार, इउपिपिएल दोलोनि नेताफोर जेरै राजु नार्जारि आरो इउजि ब्रह्म बिथांमोना बुंगासिनो दङ जे बिथांमोना स्टेटआव जायगा लानानैहाय बिटिसिखौ गावसोरसो सासन खालामगोन होननानै बुंदों। दा बियो बेसेबां गनायथि? राजु नार्जारिनि खोथाखौथ' मा बुंनो, जोंनिनो आंखौ मानियो, सार होनना बुङो। गामि खाथिनि उन्दैनिफ्राय लोगो मोनलायनाय राजु नार्जारि
राजनितियाव बेसेबां बिज्ञ आंथ' बुंबाय थादों बे डक्टरेट जाबालाय